दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय गंगा मेला जोंनि रौतायाव जागासिनो दङ गंगा मेला नैबे गंगा मेलाखौनो दिनै आं नोंथांमोननो देखायनो थाखाय भिडिअ लाना फैनाय जादों आरोना नोंथांमोना बे गंगा मेलायाव मा खालामदों मा दं नायलांनो हागोन जोबजासिम नायोबा नोंथांमोना मोजां मोनगोन इन्ट्रेस्ट मोनगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था आरोना ओमफ्राय बेयावहा जोंनि बर'नि एक्ट्रिस बिथां गेमस्रि दैमारि बिथाङाबो दंफैयो बेयाव फैनाय जादों आरो बिथाङा मा खालामदों बबेयाव दङ नोंथांमोना नायलांबाय थायोब्ला नुलांबाय थागोन आरोना नोंथांमोना थुदे बिदिबो नायलांदो आरो आंनि बे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो आरो आंनि बे बिन्दास बिजेन इउटुब चेनेलाव सोरबाफोर गोदान हाबसन फैफ्लांदोंबा नुसनदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ हगारनायफोरखौ नोंथांमोना नुबाय थानो मोनो बेनिखाय अल साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना थुदे बिदिबा नायलांबाय थादो Softly spoken, with no strings tying you to me. Happy in your company with no emotion, 'cause my love deserves to be free. I never wanna look at a house in the garden, I never wanna lock you down. I know you're not mine, it's just my turn, but we can still have fun for now. Trust me, consider your message received. You said you couldn't take us too seriously. I must admit I was relieved, 'cause I never wanna play happy families with you, but I like having you around. Fully aware this is a flash in the pan, but we can still have fun for now. Stop paying so much attention, and when you're moving in another direction, don't worry, I get it. I meant what I said when I said it, lady. I never wanna look at a house in the garden, I never wanna lock you down.
पे ठुमका लगा रही हो, साड़ी पहन के तुम आ रही हो, विराट कोहली लिखते हो गाड़ी में, तुम शरीर की साड़ी में, हाँ गाड़ी में तुमको घुमाएंगे, शादी तुम्हें से रचाएंगे। अब प्यार करती हो तो भाव मत खाओ, लाल साड़ी वाली अपना नाम तो बताओ, तू खड़ी हो पास आओ ना, क्या खाओगी तुम बताओ ना, अगर जलवा दिखाओ ना, तुम प्यारी के पापा की परी हो, दिवाली से दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायबाय, नोंथांमोना जायफोरा नायबाय, नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साबायखर बावनाय थाबाय आरो नोंथांमोना बिदिनो नायलांबाय थानो हागोन। आं गोदान गोदान भिडिअ लाना फैगासिनोसो, नोंथांमोना जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ हगारनायफोरखौ नायनो मोनो, बिनि थाखाय नोंथांमोना सोरबाफोर साबसक्राइब खालामाखैबा खालामनानै लादो। बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ।